episode जाहैबाय जायखौ भिडिअ नायनानै नायबानो लाइक आरो साबस्क्राइबखौ खालामथारनांगौ। आंबो नोंथांमोननिफ्राय भिडिअ नायनानै जेसेबां हायो बयनिखौबो लाइक साबस्क्राइब खालामगासिनो दं। नाथाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना नायबाबो लाइकबो खालामा साबस्क्राइबबो खालामा। लकेसना बेनो बे स्क्रिनाव होनायानो जाहैबाय लकेसना ओरैनो आं लकेसन आरो बे टाइम पास खोनाबाय बे स्क्रिनाव होनायाव नायबाय मिथिनो क'क्राझाराव दङ आङो बेनो नेसनेला बेयावनो दंगासिनो दङ बे स्क्रिनाव नोंथां देखायगासिनो दं नायबाय बेयाव नायखानांगौ जोंबो थांलाय फैलाय गैथारा नालाय जायगाबा बबे साइडआव माने बिल्डिं दं बेखौ मोनथिया नालाय बेखायनो लकेसन नायनाय जादों आरो नाय जोङो भितर खना खनला जायगायाव माने जों क'क्राझाराव फैयोना मा बिल्डिं एबा बबे अफिसाव बानायदों बेनि थाखाय बेखौ नायनाय जादों आरो बिराद गिदिर गिदिर ना दङ बे नाखौ जों बोननो जानो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बे जायगायाव मोजां नङा नायाबो गिदिर गिदिर दंमोन बेल' सिथेबा बेनो गाखोनांगौ बेखौ रं फुननानै फोजोबथारनांगौ आरो मा माजों जागासिनो बिल्डिं बानायगासिनो क'क्राझाराव एथ'ग्राम माखौ मा मोननानै बिल्डिं बानायदों देग्लायनायाव जायगायावनो जायगा ओरै बिल्डिं जायगायावनो जायगा हाया बायदों लुदों हाखौबो फानदों मालाय जाथिनोसो गासिबो गुबुन हारिजोंसो बाव थाग्रायाथ' मानसिखौनो बांद्राय सानस'दों बे जाहैबाय मोनसे एसिस्टेन्ट रेजिस्टार अफ क'पारेटिभ ससाइटिस मोनसे अफिस आरो बेबो मा अफिस ना मा जागोन ना हस्टेल जागोन बेखौ बुंनो हायाखै आरो दा रङाथ' वाइट सिमेन्ट फुनबाय फुनहांबायानो वाइट सिमेन्ट बाथरुम थागोन गासिबो टयलेट बाथरुम गासिबो ओरैबो दं माने वाइट सिमेन्ट संग्राया जाहैबाय